गोजोन फुंबिलि लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बरायबाय। मिजिंथियो गासैबो गाहामैनो दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। सेथि खौराङाव दङ बिटिआर ओनसोलनि गामिफोरनि मोनफ्रोमबो मेल मिटिंफोराव सुबिदा जानाय बादियै गोनांथि जानाय प्लास्टिक मासि, साउन्ड बक्स, माइक, बेटारि, माइक्र'फन गंनै, थार बायदिखौ बड'लेण्ड गाव सोनारथाय मावथांखि बिथांखिनि गेजेरजों बागानपारा बियाबनि मोनफ्रोमबो बिसिडिसिआव राननानै होनाय जादों। बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ हाबाफारियाव बाहागो लानानै बुंथियो दि इउपिपिएल दोलोनि हाबाफारि बादियै बेखौ राननानै होनाय जादों। जा समाव मिटिं खालामनाय जागोन बे समाव रायजो राजाफोरनि थाखाय सुबिदा जागोन होननानैबो बुंथिदों। नैथि खौराङाव दङ पाकिस्तान हादोराव बुधबाराव गंसे बास गारियाव बम बेफ्रुनाय जाथाया जानानै थाङो। बे बम बेफ्रुनाय जाथायाव सा 13 सुबुंनि जिउ खहा जानानै थांनायजों लोगोसे सा 28 सुबुङा जोखोम जायो। मुलुग सोलोंआव मोनथिनो मोननाय बादिब्ला बे बम बेफ्रुनाय जाथायाव सा 9 चाइनिज नोगोरारिफोरा जिउ गोमानायजों लोगोसे सा 28 चाइनिज नोगोरारिफोरा जोखोम जायो। चाइनिज नोगोरारिफोरा थिखानि खामानि सोलिबाय थानायाव इन्जिनियार्स, सारवेयर आरो मेकानिकेल स्टाफ महरै खामानिबो मावोमोन। जोखोम जानाय सा 28 चाइनिज नोगोरारिफोरखौ फाहामथाय होनाय जादों होन्नाबो मोनथिनो मोन्दों। बेराफारसेथिं चीन सोरखारा पाकिस्तान सोरखारखौ खावलायदों दि बे जाथायनि सायाव गोख्रों सं दाननांगौ नायबिजिरनो थाखाय। थामथि खौराङाव दङ बिटिसि सोरखारा ग्रेस आरो नन ग्रेस फारागथियाव बोखावनानै गोजौ फरायसालिनि टेट आनजादाव ग्रेस लानानै टेट आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसननाय होनो नागिरनायनि सायाव बेरफ्रुसार बिबुंथि होदों बिटिसि ओनसोलनि गोजौ फरायसालिनि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा। जेरै बायदि रायजो सोरखारा थांनाय फेब्रुवारिनि 5 खालाराव ग्रेस आरो नन ग्रेस फारागथि लायाबालानो टेट आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो फोरोंगिरि मासियाव थिसननाय होदों। बेबायदिनो बिटिसि सोरखार आरो सोलोंथाइ बिफानाबो गोजौ फरायसालिनि टेट आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थाबैनो फोरोंगिरि मासियाव थिसननांगौ होनना प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारनि सोलोंथाइ बिफाननिसिम गोख्रों दाबि दैखांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय मंगलबाराव ग्रेस लानानै टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों थिसननायनि बागै सावरायना ग्रेस लानानै टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि थिसननायखौ ग्रेस लायाबालानो टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसननाय होखांनायनि उनावसो होगोन होनना मिथिनायनि उनाव बुधबाराव बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टरनि मावखुलियाव थांना थिसननायनि बागै सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि जेपि ब्रह्मजों गुवारै सावरायज्लायो। खौरांगिरिनि सिगाङाव गोजौ फरायसालिनि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा मिथिहोदों दि बिटिसि ओनसोलाव गासै 1420 फोरोंगिरि मासिया लांदां जाना दं। बेनि गेजेराव बिटिसि ओनसोलाव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा 622 सा। अब्ला मानो बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो दिनैसिमबो टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसननाय होआखै होनना सोंथि दैखांदों। टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा फोरमायबावनाय बायदिब्ला बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना थांनाय फेब्रुवारि दानावनो एडभार्टाइज होनाय आरो फोरमान बिलाइ नायसंनाया जानानै थांबाय, नाथाय दिनैसिमबो फोरोंगिरि मासियाव थिसननाय होयैया थारैनो जोबोद दुखुनांथाव होनना फोरमायदों। मख'नो गोनांदि आसामनि सोलोंथाइ बिफाना जेरैहाय ग्रेस आरो नन ग्रेस फारागथि लायाबालानो गासै टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसननाय होदों, बिब्दिनो बिटिसिनि सोलोंथाइ बिफानाबो होनांगौ होनना टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा दाबि दैखांदों। ब्रैथि खौराङाव दङ गावनि आंगो मोजां मोननाय अनजालुआनो जिनाहारि खालामनानै बुथारनायनि सन्देह। थार न्याय नागिरनानै बर' आइजो अनसाय आफादनि खौरांगिरि मेल। साननैसो सिगां गहपुराव जालांनाय मोनसे मुगैथाव जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायखौ सन्देह खालामनानै आसि दिन्थिदों मोजां मोननाय सेंग्रानिसिम। जाथायनि बादिब्ला थांनाय 11 जुलाइ खालिनि हराव सिख्लानि अनसुला आब्राहाम मसाहारिया 17 बोसोर बैसोनि बर' सिख्लाखौ न'निफ्राय लेंहरना गहपुरनि नया घगरा साहा बागाननि 25 लाइनाव बेरायनो लाबोदोंमोन। हराव ओंखारबोनायनि उननि समनिफ्रायनो न'सिम सहैफिनैयाव नखरनि बिगोमाफोरा नागिरनायाव नया घगरानि साहा बागाननि दैसा सेरनि लङा मोनसेयाव सिख्लानि गोथै सह'खौ मोननाय जायो। मख'थावना दि गोथै सह'आ बबे जायगायाव गोग्लैना दं बे थंखौ होयो मोजां मोनगिरि आब्राहाम मसाहारिया। आथिखालाव बुथारगिरि आब्राहामा आसाम पुलिसनि गोजा नयंआव जोबनानै दं। आयेन गुदुंजों जाहाथे बुथारग्राया रैखा मोना बेनि फारसे नोजोर होनानै न्याय मोननो थाखाय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बुथारग्रा आब्राहाम मसाहारिखौ फासिनि साजा होनांगौ होनना दाबि दैखांदों। बाथि खौराङाव दङ क'क्राझार रिभिनिउ सार्केल मोब्लिब बेंखननि सिङाव थानाय सिम्बरगाव दुरामारि गामिनि गं 200 नखरनि जिउ खुंनाय आरो थांना थानाय राहाया दुखुनांथाव आरो खोमसि थासारियाव। दुरामारि ओनसोलनि मोब्लिब बिल बुथुमनानै लांग्रा इद्रिहास आलीनि फोथायखेबस'नि थाखाय दुरामारि गामिनि गं 200 नखरफोरा आलाय सिलाय खोमसि थासारिजों भुगिनांना जिउ खुंगासिनो दङ।
गामिनि थागिबि रायजो राजाफोरा फोरमायोदि धुरामारि गामिनि रायजोफोरा मोब्लिबनि बिलखौ नांगौ बायदि थि समावनो हरो, नाथाय इद्रिहास आली मुंनि मोब्लिब बिल लांग्राया थि समाव मोब्लिबनि मावखुलियाव जमा होयैनि थाखाय मोब्लिब बिफाना थांनाय सानथामनि आगोल मोब्लिब सिबिथायखौ बन्द खालामफैयो होनना बुंथियो। खौरांगिरिनि सिगाङाव धुरामारि गामिनि थागिबि रायजो राजाफोरा आखाइ आखाइ मोब्लिबनि बिल रिसिप्टखौ लानानै हेंथा खुद्रिसारदों आरो इद्रिहास आलीनि हेंथायै गोख्रों उथ्रिसारनाय दिन्थिफुङो आरो मोब्लिब बिफाननि खाथियाव दाबि दैखांदोंदि इद्रिहास आलीखौ मोब्लिबनि बिल लांग्रा निफ्राय थाबैनो बोख्लायनांगौ होनना। मख'नो गोनांदि धुरामारि गामिनि गावबुराया फोरमायबावनाय बायदिब्ला मोब्लिब बिला गोबां बिबांनि फैयो होनना बुंथियो आरो खायसे गोरिब नखरफोराबो दानसेयाव मोब्लिबनि बिला 1700 फैदों होनना गोख्रों अजद दैखांदों। द'थि खौराङाव दङ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा दख'रानि नाहरगुरि गामिनि सर्ग ब्रह्म बिथाङा कर्नाटकनि हासान जिल्लानि मोनसे कम्पानियाव खामानि मावनो थाखाय दंहैयोमोन। नाथाय बिथाङा थांनाय समबारनि हराव गाव थाग्रा खथायावनो गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लादों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांजों लोगोआव गावनि हारिनि सुबुं सासेबो गैयामोन। आलाय सिलायै बर' लाइमोननि गोथै देहाखौ राहा गोथे जानानै बेंगालर वेलफेयार बड' एस'सिएशननि आफादगिरि कान्तेश्वर बसुमतारी आरो बिथांमोननिनो मावथि हान्जाया 250 किल'मिटार जानथाइसिम थांना बिथांनि गोथै सह'खौ सावहैदों। लोगोसे बिथाङा फोरमायदोंदि बर' लाइमोनफोरा बेफोरबायदिनो आलाय सिलाय हारसिं थानानै गोबां गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबना लायो आरो माब्लाबा गुबुननि खैसाराव गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जायो। बिनिखायनो बेंगालराव खामानि मावहैग्रा बिथांमोनखौ गावसोरजों फोनांजाबाव थालायनो बयखौबो खावलायहरदों आरो रैखाथि गोनां जायगायाव थाना गावखौ जेब्लायबो रैखा खालामनो थाखाय खावलायहरदों। जोबथि खौराङाव दङ थांनाय बावैसो सान सिगां आसामनि केबिनेटआ गरखा हारिनि सुबुंफोरखौ बिटिआर ओनसोलाव रैखाथियै थानो गनायथि होनायखौ फिन गोख्रों रावजों सोंखारिदों। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया जौगाखां माहारि गरखा हारिनि सुबुंफोरखौ ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोराव रैखाथियै थानो गनायथि होनायनि हेंथायै मानो बर'नि माहारियारि आफादफोरा बाथ्रा बुङाखै होनना गोख्रों अजद दैखांदों दावराव देख्रेब नार्जारिया। बुधबाराव क'क्राझाराव मोनसे खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया बुंबावोदि आसामनि केबिनेटआ लानाय थिरांथाखौ फिन नायबिजिरफिननांगौनि थाखाय क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि एम.एन. दाहालनि जोहै आसामनि WPTN-BC आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु आरो आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनिसिम गोसोखां बिलाइ दैथाय हरदों होनना। बर' हारिनि इयुननि थाखाय आथिखालाव आसामाव सोलिबाय थानाय बिधान सभा बाजेट जथुमाव बे बिलखौ पास खालामनो नाङा होनना बिस्वजित दैमारिनिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरो होनना नार्जारिया बुङो। रादाबा एसेनोसै लोगोफोर आरो रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामना लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना बेल बटमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोनहा सिगां नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।